मा जायगायाव रानदों दिनैसिम? साबायखर थाबाय गिबियावनो बड'लेण्ड रादाब लोगोसे इनसाइड बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लि आरो बायदि बर' बिजोंनि रादाब खौरां नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर। दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोना दुखु खस्थ' खालामनानैबाबो फैनायखौ जोंनिफ्राय आरोबाव साबायखर थाबाय। दिनै अरां दखरानि सिङाव थानाय धुपगुरि गामियावहा दिनै जों रेसन रानदों। बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय COVID-19 एबा कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया दिनै बुहुमनाङैयावनो जादों आरो बेबायदि गाग्लोबनायाव COVID-19नि गाग्लोबनायाव दिनै बारानिफ्राय बारा जाबोदों। थ' बेखौ नोजोर होनानै सोरखारा लकडाउन सोमजिदों। दिनै 33 सान लकडाउन जाबाय। दा बेखौ दा बेनि जाहोनावनो रायजो राजाफोरा दा हाजिरा खामला मावना जाग्राफोरा खामानि मावनो हायाखै। जानाय लोंनायाव बा न'खर सामलायनायाव गोबां खस्थ' जादों। बेखायनो जोंबो नोजोर होनानै जा एसे हायो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय जों रेसन रानदों। जामुं मुवा रानदों। बे माइरं, थाव, दालि, ओमफ्राय साबोन, सलाय बिदिनो बायदि बिस्कुट बेफोरबायदिखौ रानदों। बे धुपगुरि गामियावहा जोङो गासै 22 न'खरावहा राननाय जादों। गासै 22 न'खराव राननाय जादों आरो जों बे बड'लेण्ड बुब्लिया गासै 400 न'खरनो जों राननायनि थाखाय थांखि लानाय जादों। उदालगुरियावबो रानगोन, क'क्राझार, बाक्सा बेयाव राननो सानदों फैबाय थानाय समावहा। लोगोसे बे डनेसन होनायाव बे दिनैनि बे हाबाफारियावहा स्पेसियेलि आं साबायखर बावनो सानदों मुम्बाइ बड' ससाइटिनि बिबानगिरि मानगोनां गौतम बसुमतारी लोगोसे रिजेन बसुमतारी बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारियावहा माखासे रां हरना डनेसन होनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोदों। लोगोसे इनसाइड बड'लेण्डनि निउस खौरांगिरि साबाय बर' बिथाङाबो दिनै बे हाबाफारियाव हेफाजाब होदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जों रौतायावहा गाबोन जों रौतायाव राननो थाखाय हाबाफारि लानाय जादों। नोंथांमोना दि बड'लेण्ड बुब्लि बर' खौरां बिजोङा दिनै माने आंखालाव गोलैनाय सुबुंफोरनो होदों। नोंथांमोना अर्गानाइज खालामनायाव आरो गुबुन अर्गानाइजनिफ्राय नोंथांमोनखौ सुंथागिरि हिसाबै सुंथादों नामा? बेबायदि गुबुन अर्गानाइजेसननिफ्राय जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौराङा बिदि अनसुंथाइ होनायावहा रावनिफ्रायबो जों अर्गानाइजेसननिफ्राय मोननाय जायाखै आरो जों लुबैयाखै जोंनियावहा जे खौसे जानानै होनांगौ। जे जों बेखौनो खावलायनो सानो दे जेसेबां अर्गानाइजेसन दङ बिथांमोनाबो जाहाथे जा एसे हायो न'खरावहा सानसे साननैनो सोलिनो थाखाय होनायखौ जों लुबैयो। मानो होनबा दिनै सरकारा माखासे खामानिखौ मावनो होदोंब्लाबो खामानि मावग्राफोरा मावनो राजि दंब्लाबो नाथाय खामानि मोननो थाङाखै। मानो होनबा खामानि मावनो हायाखै, लाग्राबो मानसि मोनाखै। मानो होनबा रांखावरिनि गोबां आंखाल जादों। बेखायनो आं खावलायो जे जोंनि बे नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जाहाथे जा एसे हायो गैयै न'खर एबा दुखुथिया न'खर हाजिरा खामला जानाय न'खरनियावहा सानसे साननैनि थाखायब्लाबो बिदि जानाय मुवा आदारनि जगार खालामनानै होनो थाखाय आं खावलायनाय जायो। दिनै नोंथांमोना दि जामुंखौ रानबाय, नोंथाङा बुंदों जेनेबा 400 न'खरनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला रानगोन होननानै। दा अब्ला नोंथांमोना मा जायगायाव राननोखौ सानदों फोरमायनो? दा जोंनि लिस्टआवहा जों माखासे लिस्ट हरनो होदों। दा नोंथांमोननि बे धुपगुरियानो फार्स्ट टाइम राननाय। नैथियाव जोङो दा रौता स्टेसन जौगापुर बिथांमोना बड'लेण्ड बुब्लि निउसआ जोंखौ दिनै हरखाबै बेबायदि जाना फैनाय करेलिया भाइरासनि थाखाय मावफुंनो बायदि मैया मावनानै जानाय आरो दुखुथियाफोरा हाजिरा मावनानै जानाय मावस'नो हायियाव दिनै जोंनो बेखिनि सुबिदाखौ होनायखाय जों माने दुखुथिया सुबुङा एसे गोजोननाय मोनदों। जों बेखौनो हास्थायोमोन दे जोंनो सोरबा अननाय खामानि मोनस' हायियाव थाखा फैसानि आंखालाव जोंनो बेफोरबायदि सोरबा अनस'नानै सानसेनि बा साननैनि थाखाय गथ' गथायखौ बेंनो हानाय अननो हानाय होनो हानायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जों आरोबाव सोरबाफोर आरो बेफोरबायदिनो बेमार आजारा जोबागौमानि सोरबाफोर जोंखौ अननानै मदद खालामोबा जों साबसिन गोजोननाय मोनगोन। दिनै जेनेबा कर'ना भाइरासनि जोहै माने 33 दिन माने लकडाउन जाबाय। बे लकडाउन जानायाव नोंथांमोना न'खराव मा सोलिनायाव असुबिदा जादों? जोंहा बहुतखिनि असुबिदा जोंहा
दिनै हाजिरा मावनो थाङाबा जेबो गैया जोंहा थाव साबोन फानलु संख्रि माइरं बायदि मैया जोंहा बहुद उसुबिदा जागासिनो दङ। दिनै बे बड'लेण्ड बुब्लिया मा मा होनाय जादों नोंथांमोन? दिनै बड'लेण्ड बुब्लिया जोंनो थाव माइरं साबोन बायदि मैया जोंनो जानो हानाय बेबस्था होनायखाय जों माने जों गोजोननाय मोनदों। जों दुखुथिया फिसाया जों बेखौनो गोजोननो लुगैयो आरो बिनि अनगा जों जेबो लुगैया।